हिनजाव मानसिफ्रानो ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। बिथांमोना रोनावगासिनो दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफनि हेंथायै रोनावगासिनो। हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन, जोंहा इउपिपिएलनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा दिनै बिपिएफनि सायाव बा हाग्रामा महिलार सारनि सायाव गोबां गाग्लोबनायखौ जों नुनो मोन्दों। बिथांमोना रोनावगासिनो दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफनि हेंथायै रोनावगासिनो। नाथाय बिथांमोननि रोनावनाय बाथ्राफ्रा, रोनावनाय सोंखावनायफ्रा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो मुल्य गैया आरो मोनसेबो गोहोम खोख्लैनो हाया, नङा होनब्ला रायजोफोर? दिनै बिथांमोना बिपिएफखौ गाग्लोबस्लाय दिनै बिजेपिनि हेंथायै गाग्लोब, लोगोसे दिनैहाय बर' रायजो राजाफोरखौ होस्रांनायनि हेंथायै दिनै बाथ्रा बुं। बिथांमोना हाग्रामा महिलारनि सायाव एसेग्राब बाथ्रा बुंनो हादोंब्ला दिनै आम्बानीनि कम्पानि लुनायनि बाथ्रानि सायाव दिनै हेंथा बाथ्रा बुं बिथांमोना मानो हायाखै? हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफनि सायाव गोबां गाग्लोबनायखौ जों नुनो मोनो। नाथाय दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै पुलिसजों दिनैहाय होस्रांजादों आरो नाख्रां नास्रि खालामजादों। बेफोरबायदि बोराय बैसोआवबो आरो बेफोरबायदि बुरै बैसोआवबो दिनै पुलिसनि आखाइजों दिनै नाख्रां नास्रि खालामजादों। अब्ला बे गोरोन्थिया सोरनि? जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि गोरोन्थि। मानो होनोब्ला बिथाङा दिनै बिटिसिनि चिफ जानानै बिथांमोना बे बाथ्राखौ दिनै हेंथा होनो हायोमोन। आम्बानीनि कम्पानि लुनायनि सायाव बिथांमोना बाथ्रा बुंनो हायोमोन। दिनै रायजो राजाफ्रा बे हाखौ हगारनो हानाय नङा होननायनि सायावनो बिथांमोना दिनै रायजोजोंसो लोगो जानांगौमोन। बिथांमोना थांनाय बिटिआर बिटिसि इलेक्सननि सिगां बिथांमोना सरकाराव फैनायनि सिगां मा बाथ्रा बुंदोंमोन? जों गासैबो आखाइनि खामानिफोरखौ बा जोङो जोंनि खामानिखौ दिनै रायजो राजाफोरनि सायावनो हगारगोन, रायजो राजाफ्रा मा खालामो बेखौनो जोङो मावगोन होननानै मानाव गेदेर प्रमदजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ बुंदोंमोन थांनाय बिटिआर इलेक्सनाव, मिथिबायना? नाथाय दिनै बिथांमोना सरकाराव फैनायनि उनाव दिनै बर' रायजो राजाफ्रा होख्रांजागासिनो आरो दासिमबो दिनै गावनि मियादि फाथा हा थासेयावबो दिनै मानो पुलिसजों दिनै होख्रां होस्रि खालामजादों? दा बाथ्राया बिसोर रायजोफोर। अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथि। स' बिथांमोना दिनै रोनावगासिनो बिपिएफनि सायाव आरो बिथांमोननि रोनावनाया दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जेबो गोहोम खोख्लैया होननानै आं सानो। स' अब्ला नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथि खोनासंनानै लाग्रो। जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ। नांगौना नाङा रायजोफोर? आइजोसो नांगौ। देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा। हिनजाव मानसिफ्रानो ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। सोलायनाया जोंनि गेजेराव फैदों। जाय हाग्रामाया बुग्लुं सुग्लुं खालामनानै सिगि सग' खालामनानै गावखौ फोथायै मानसि दङब्ला साखन्द्रा थोनहरनानै 20-30 बोसोर सासन खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे हाग्रामानि केरेक्टारखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो नागिरदों। बे हालामनि रायजो राजाफ्रा मिथिगौ, निउ देबेरगाव, गोदान देबेरगाव होननाय मोनसे गामि दङ मेडिकेल कलेज खाथियाव। बे गामियाव 25 घर मानसिफ्रा रायजो जायो। बिनिनो 17 घरा एक्स बिएलटि मावथि लोगो बिथांमोननि नखर। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौ जिग' थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि फाट्टा खालामनानै हो होननानै। नाथाय बिथांमोना हाग्रामानि सरकारा गावसोरनि मावथि लोगोफोरनि हाखौनो मियादि खालामनानै होआखै आरो बिथांमोना 100% बिपिएफ सापर्टारमोन। नाथाय जोंनि सरकारा मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि दोलोनि सापर्टार नङाबाबो बे गामिनि 25 नखरखौ जोङो हानि पाट्टा बानायनानै होयो।
आरो बिथांमोना दिनै खुसिनि मोदैजों सान्थियै रायजो जागासिनो दङ। निउ थिलाफारा गामि होननायखौबो नोंथांमोना मिथिगौ, गोदान थिलाफारा होननाय गामि। बे थिलाफारा गामिनि मानसिफ्राबो हा मियादि फाट्टा मोननो थाखाय खाराव माराव गाबबाय बायदोंमोन। हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि खालामनानै हो होननानै। नाथाय बिथाङा होनदों, थै जाम्बाफोर, बे हाया बर'नि जोबखा। नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन। जोंनि दिनैनि एमएलए लरेन्स इस्लारिनि न'आ आरो बिथांमोननि गामिया दिनैसिमबो मियादि नङा। मानोना बे गामिफोरखौ, खाथि खालानि रायजोफोरखौ बिथाङा दमन खालामनानै दोनदोंमोन। गावनि बेरेखायै थाङोब्ला सोलोयै बोलोयै बिथाङा गादबनानै दोनोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों बिथाङा रायजो राजानो हा दखरसे होआखै, नाथाय गावनि बिहावनि न'खरनि नामाव, गावनि फिसालथेनि मुङाव बिथाङा 3,000 रिजार्भ फरेस्टखौ फोजोबस्रांनानै साहा बागान गायसनदों। जाय साहा बागाननि फिथाइजों दिनै बिथांमोननि न'खरा रोहो रोहो रायजो जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, समा जुदि थारैनो जोंखौ मोजाङै मोजां थोनोब्ला जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा हाग्रामानि साहा बागानखौ एरखुनायखौ? অকল হাগ্রামার নহয়, হাগ্রামার শহরের নামত 3,000 বিঘা চাহ বাগান আছে। দেৰহাছাৰৰ নামতো 13,000 বিঘা চাহ বাগান আছে। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ। नांगौना नाङा रायजोफोर? आइजोसो नांगौ। देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा। हिनजाव मानसिफ्रानो ज' ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। दिनै 12,000 मानसिया गेदारिं जादों। बे 12,000 न'खरनि सासे सासेया सानै जेरावहाय गावनि आंगो बिसाय, गावनि आंगो बिजामादै, गावनि आंगो बिहामजो फिसाफोर दङ, बिसोरखौ ज' खालामोब्ला जोंनि बे 12,000आ 36,000 जोङो भट मोननो थांगासिनो दङ देबेरगावआव। हाग्रामाया जेनखाबाय रायजोफोर, हाग्रामाया जेनखाबाय। आरो देबेरगाव हालामनिफ्राय जाय टिकेट मोननानै देरहालांगोन, आंहा फोथायनाय दङ चिफ सारा नोंथांमोनखौ देबेरगावखौ अनगोन आरो नोंथांमोननो बेसेन गोसा मोनसे बयनिख्रुइबो देरसिन बिफावनि एबा आयदानि सासे मोजां इएमखौ नोंथांमोननो होनाय जाथों। आं बेखौ दिनै नोंथांमोननि जानानै चिफ सारनि खाथियाव रिक्वेस्ट खालामबाय।